हाय हेलो खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै जोंहा न'आवबो बे खाना पार्टिदों माने फेमिलि मिटआप होननानै बुंजायो बाबानि बंख'नि गासै आलासि ओमफ्राय आइनि बंख'नि गासै आलासिखौ दिनै जोंहा माने खाना जाहोनो नागिरदों गासै माने खाथिनिफोरखौ लिंफ्रामजोबदों बेनिफ्राय गामिनि सासे सानै बुरैफोरखौबो लिंदों माने आबैमोनखौ लिंदों बेनिफ्राय जों खाना जानो जोंबो पुरा रेडिखा ओमफ्राय जों दा मा खामानि मावगासिनो ओमफ्राय आलासिफोरा फैबायना फैया बेफोरखौ नोंथांमोना गासैखौबो देखायनोसै बेनिफ्राय जोंनि आलासिफोरखौ नोंथांमोना नायदो जोंहानि आलासिफोरखौ फैथ'वाखै मायालाय नोंसा माया फैया आबैया फैथ'वाखै नामा आबैया फैयानो नै बेवहाय आयंआ दाउला खासि गोदाबाय दाउआनो गिदिरथार गोराथार दाउआ सेट्रिजोबदों नै बेनिफ्राय बेवहाय मादैजों आबैजों खानैबो मैगं लेमगासिनो आलु लेमगासिनो दङ नै बेनिफ्राय जों बै खावसेथिंजाय थांनानै नायलायनोसै बिथिं मा खामानि सोलिगासिनो दङ बिथिंजाय नै दादाया तरकारि बानायगासिनो गाजर आलु कबि मटर गाजर पियाज एवगासिनो दासान्दै नै बेनिफ्राय संग्राया जाबाय जोंहानि दादा माने बाबानि फंबाय बे जाबाय जोंहानि दादा ओमफ्राय नै गुदुं दालिया रेडि जाबायानो बेनिफ्राय नै बिथिं फालौ देदों आयु फालौ देनायाथ' माने एकदम रिस्कि खामानिखा मेगनाव सेरदेरनानै हाबबोला जेसे आलौवो आयु नै बेनिफ्राय बेयो जाबाय जोंहानि आबै माने बाबालानिथिंनि आबै बेनिफ्राय आबैया फुंनिफ्रायनो खामानि मावगासिनो नै मादै लाहाबो सफैबाय नैबे जाबाय मादै आइनि बिनानाव बेनिफ्राय नैबे जाबाय दादा जों बेवहाय माने मादैनि हौवाखौ दादा होनना बुङो आरोना बेनिफ्राय माने बेलेगथिंजाय आदै होनना बुङो खोमा आइ डन्ट नो आं मोजाङै मिथिया आरोना जों दादा होनो स' दादा नै बेनिफ्राय मादैयाबो सफैबाय बर्मानिफ्राय मादै माने जोंहानि बाबानि फंबायनि बिसि जोंनि मादै नै आरो मादै फिसामोनाबो सफैबावबाय आनैबो सफैबाय Video हमदों गिलास नङा भिडिअ हमदों भिडिअ
你看。Tiang ke beli salang naik. Mama menyanyi mengkati ke bu. Hai ơi, makan lagi di mana mata nenga? Oh, hai lagi di mana hai? Nơi बेनिफ्राय नै जाबाय जोंहानि आबै माने आइलानि थिंनि आबै आरो नै जोंना आलासिफोरा जोंनि शर्ट मुभिखौ लेपटपाव नायगासिनो biani anaiबो biani anaiबो handshake लालाय आंखौ खेबना दिन्थिनानै नङाबा बोरै जागोन आरो बुरिफोराखौलाय मा मोजां नुलायनांगौ नायगासिनो दं देहा दं दहायनो bunga dan nuakai नै बेयो जाबाय जोंहानि सबसे दादा उन्दै माने बाबानि सबसे उन्दै फंबाय बे मा संगासिनो सबायजों दाउ संगासिनो खोमायाव नै दाउ बेदर दाउला खासि सबायदो जाबाय दे होदो बेदरा र'लै मोजां गेब्लेथिलै नै जोंहा मामायाबो सफैबाय बे गोसोम जेकेट गाननाया जोंहानि मामा माने आइनि बिदा नै बेयो जाबाय जोंनि सुकन्या आब' मादैनि फिसाजो नै बेनिफ्राय नै येल्ल' शार्ट गाननाया जाबाय जोंहानि दादा माने बाबानि फंबाय Sekarang aja nablen nong deuci. Sekarang apa be? Tangkat sio. Enggak. Waiting fry ni. Dah waiting fry. Sakit highlight. Yang ni. Orang ni so.
Aneh itu kayak ini, enggak dia nih. Udah naikin deh. Maaf tunggu. Udah lah apa? Berapa? Kasih gede. Kamada beli. Kelang situ. Lada. Lưng thương bây. Không bao giờ. Mana? Aku nak. Best friend siapa yang suka ni mas? Tidak. Nih, mana kon deng lai? Mimi jani best tuh hasil deh. Mimi jani best tuh. Kenapa? Angga ya deh. Dia naik. Sini makan. Hasil kedua dia naik. Baba ni hasab nak. Ini bergen, dah thang mana ini? Ini menjaga. Aku ngapa? No, Rwisumwi ada ni lo gunung dah sana ini juga kami jangan layar. Oh. Siapa yang hilang rinsen dah? Siapa yang hilang rinsen dah? Siapa yang hilang dengan nugget? Ompray nơi dah angkam sana som jabai. Ompray nơi yang dah gilas ran ni cuy. Mandustu he Bhagavan. Iya nak tahu. Oh iya, kenapa ini semua apa ya? Menjatuh. Adin mau kena. Ya bisa mah barang cinta ini tak saya. Capnya kan ada kena lagi. Iya naik naik. Saya ada yang makan ini. Sudah kan ini. Đấy là cái là đây là dính này kìa. Đây nó lại mà bắt khổ này. Một khai cái gì vậy? Anh đi bay xe đây. Cô cháu chém này. Ba này nào đơn. Ai này đâu? Ai này đâu? Người diêm mà khai xin ra bay đi không? Cô cháu cả nữa. Cô có diêm nào đơn đâu? Dương phi bá. Hôm nay phải hạt. Ấy khác nhau mà.
어쩌고 치아를 가르쳐 보이시라고. 다이어트. Belum tuh nih. जानाय लोंनाया जोबथ'बाय बेनिफ्राय जों दा जोंनि स्राय गोदोरसिनफोरखौ खुलुमग्रोनोसै 네, 바이바이. 당신 하는 거. 다이버 롬도 그래, 다이버. 안 랑랑네. एकदम खाइ हिजो भने रोकाम के खाइ हिजो
Soalnya mun tangsi. Aku mak aku sih dah ada nggak tetap. Oh, jangan deh. Jadi mama mauไปไทยหรือโซโมไปแล้ว Mau besok nih ya. Nói thì chỉ cần bên cái này nè là ba. Oh, đây bisa. Enjoy. Apa jangan sini. Dem ba ada. Ada satu dem ba? Tiklu. Oh, deh. Aku lu minta apa? Aku mau nang lere. Nang lere. बेनिफ्राय गासै आलासि थांखांनाय उनावसो जोंहा लास्टआव ओंखाम जानो जबाय Nung bisa kasih itu saya di sini. Mirip kaza. Ada ni tu. Cuma deh. Nama apa? Nang kumot. Nama itu sih boleh. Nama apa ya? Nama apa ya? Ini macam ni.